बाय मिथिबाय बिजावजालि सानैजों हनै एबारैनो आथुर बिथुरसो मेकआपआ खालामब्रबबाय आरोना फियो हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस' आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेदों महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ आरोना लोगोफोर ओमफ्रायो माने बैसागो बोथोरजों इसाननैसा माने खामानिखौनो थोआ आरोना माने समखौनो होनो हायाखै आरोना नोंथांमोननि भिडिअसफोरखौ माने नायनानै हरनो लोगोसे नोंथांमोनजों माने रायलायनोनो टाइमखौनो मोना आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर माने आं दुगैस्रां लोबस्रां स्र' ओमफ्राय दाबसे जायगायाव थांदोंमोन नोंथांमोननो माने दसे उनाव देखायगासिनो दं आरोना लोगोफोर ओमफ्राय थुदोंबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै जि आथुर ना गुरना लाबोबाय आं लोगोफोर नै बैसागो बोथोरावनो माने फुङावनो दसे माबार गुरसिन गुरनानै लाबोबाय आङो नै लोगोफोर ना लकेल गोजा आरोना ना बोथिया ओमफ्राय खांख्राइ ओमफ्राय एंखावरि जि मोजां ना आरोना लोगोफोर ओमफ्राय बेफोरबायसा नाखौ माने गुरा लाबासिनो बहाथो थानो हानो नङा होमबा बिखे ख्लाब मोनो लोगोफोर सोरबाफोर माने लोगो लाबानो आरोना ओमफ्राय आङो लोगोफोर फुङावनो थांदोंमोन ओमफ्राय भिडिअ माने लास्लाबनो हायासै नोंथांमोननो माने देखायनो हायासै आरोना ना गुरनायखौ ओमफ्राय थेवब्लाबो आङो गुरनानै लाबखांनानै दुगैस्रा नाखौ देखायबाय आरोना लोगोफोरनो जि मोजां ना आरोना ओमफ्राय बेखौ माजों जागोन आङो खारै गोबाबजों जागोन आरोना लोगोफोर बिराद गोबाव जाबायमोन आङो मेडिकेलाव थांनायनिफ्रायनो माने खारै जाथाराखै आरोना लोगोफोर मानो होनबाथाय डाक्टरफोराबो खारै जानो होआना मुलि जाबाथाय आरो मुलियाबो आंना जोबथ'वाखैमोन नालाय ओमफ्राय दासान्दि माने मुलियाबो गैथ'ला दै लोगोफोर ओंखायनो आं माने खारै गोबाबजों ओमफ्राय ना लकेल गोरलैजों आरोना एकदम ना गोरलैजों आरामसे संनो नागिरदों आरो बेलाय माथो लोगोफोर रेडि जाखाबायानो आंना खारै गोबाबाबो नै बेयाव जेबो मैगं दं आरोना डाटा दङ ओमफ्राय जोगोनार बिजौ दङ इनिफ्राय आरो फाथो दङ ओमफ्राय अनेक आरोना लोगोफोर अनेक बुथुमनानैसो खारै गोबाब जायो नालाय ओमफ्राय नै नाजों संनोसै खारै गोबाबजों नाजों ओमफ्राय खांख्राइखौ आङो होफाग्रा होफाया जायखिजाया नाया गोबांद्राय जागोन आरोना लोगोफोर गथ'फोराबो माने खारै गोबाब जाया नालाय बोराय बुरै सानोजोलाय बेसेथो जानो ओरै होननानै माने नाया बांद्रायगोन आरो खावसे दोननोसै आं लोगोफोर दाबायदिनो ना गोरलैया गेब्लेयोहाय लोगोफोर नै एसे एवनायावनो गेब्लेलांजोब्बाय आरोना ओमफ्राय आं थेवब्लाबो माने एवबाय आरोना ना फिसाखौ माने एवाबाथाय जानो सुखुवा नालाय ओमफ्राय ओरैनो होसननायखौ आं मोजां मोनथारा लोगोफोर ओमफ्राय सारायखौ गुदुं खालामनानै एसे एवस्रांनानै लाबाय आङो ओमफ्राय लोगोसे नै बिथिंजाय आरो बाथोन बानायनोसै आरोना फिसालाया माने बाथोनसो मोजां मोनो आंना ओंखायनो माने बाथोनसो बानायना होनोसै ओमफ्राय नैखिजाय आरो मा होनो ना सालानबो लाबोदोंमोन आरोना बोराया नै ओमफ्राय बेखौबो एवनोसै आरो दा दसे थानानै ओंख्रि मोनखांबाथाय बेनिफ्रायनो मैगंखौ दोलो खारदैजों एवनानै लाखाबाय आङो मोदोमफ्रुनो मोदोमलायबाय लोगोफोरनि मैगङा आंना ओमफ्राय खारदैजों मोजां एवथमनानै लाग्रोबाय ओमफ्राय दै होना हरनोसै आरोना बरियानो मोनबायबोहाय नै लोगोफोर आंना खारै ओंख्रिया ओमफ्राय जि समायना मोनखाबाय आरो नै ओमफ्राय नाथुर माफा मानै दंमोन लोगोफोर गोजा जालायदों नै नाथुरा ओमफ्राय जि मोदोमखाबाय आरोना लोगोफोर नै ओरैबायसा टेस्टि जागोन ना दिनै माने खनथामसो जोबाबो सिखारनाय नङा आरोना लोगोफोर थोरसिथामसो जाख्लायसिगोन आं जि बरिया एंखावरिबो दङ दै लोगोफोर नै एंखावरियाबो जि गोसोम आरोना फिसानो ओमफ्राय दिनै माने एंखावरि मोनबोदो दाखालि बावै माने एंखावरियानो गैयामोनहाय लोगोफोर ओमफ्राय दिनै एंखावरि मोनबोदो आरोना गोसोमनो नै ओमफ्राय जि बरिया जाखाबाय आरोना मोदोमफ्रुनो आथुर बिथुर ओंखारनाय बाथ्रा मस्थ' बैसागोआव नै आथुर बिथुरसो मेकआपआ खालामब्रबबाय आरोना फियो दे ओइ मोजां दो मोजां नुदो जारौनो दे एसे खोना एख' नङा एख' नङा बैसागोआव देलायनांगौहाय मालायबा देलायसो गारो दे ओइ माइसे जारौ जाना फैदो होनलायसै
मा मोनखांदियालाय दे फोना दे बिथोर जाब्रबनाय बाथ्रा लोगोफोर नै दासो जोंना देलायनायानो मागि होलां देलायनायानो जाथाराखै देलायनायानो जाला इनो दे देलायबानो एबार बिजावजालि 4 नाम्बारा देलायबाय आंना इनो बुगारबानो थांनायखौनो एथ' जाया जारौसो नुयोना एखनबाना जोंना एख' जगारानो गैथारा नै मागि होलां देलाय होलां आरो सोरहानावबा देलायबावनोसै सिनेमा न'आव हाबगोनलै लेखैना फिसौजो मा खालामनो लानांगौ इदि खालामनानै आब' फोन बेसेबा मिनिगौमोन नोंबो फोननांगोन एसे फोनलाया दे आं फोनलायो नामा फोन नै ओइ आब'खौ आंहा नो खावदा सानाय जादों फोनाय आब'खौ फोनाय आब'खौ ओइ आब'खौ दे संनाया जादों दे इसेल' फोन दे बिदिनो बोसोराव खनसे इन्टारेस्ट खालामनांगौहाय बाहागि मेलानि ओंखारनाय लोगोफोरनै बाहागि मेलायाव बेखिनिल' आरोना जों लोगोफोर ओमफ्राय आब'मोनखौ आइमोनखौ जि इन्टारेस्ट खालामबाय नै मोजां नुबाय आब' जि साफा नुजादों नै बिजावजालि सानैजों हनै एबार गोजा जाजोब्बाय बुरिया सासे एसे बाजार जबाय बैसागो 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 मोसाखांबानो मेथाइ मोनजायो दै लोगोफोर ओमफ्राय नै मुरिजों एकदम बादाम लगायलायनाय मिक्सार लगायलायनाय जालायनोसै मोसाखांबानो मोनजायो ओंखायनो बबाव मोसाया जानो लोगोफोर फैसाया इनाव हाबगोन जोंनो होनाय नङा मा जायो मा फैसा इनाव एकाउन्टाव फ्लप हाबगासिनो खुगाया खरस मुरिबो जादों लाबदांफोर फैयै फैयै जोंहानाव लास्ट जाफैबाय आरोना लोगोफोर बाहागि पार्टिगा ओमफ्राय नै मुरि ओमफ्रायो मा होनो फुजिया ओमफ्रायो मिक्सार होनानै थगायनोसै आरोना ओमफ्राय लोगोसे थान्दा गंनै लाबोदो आरोना लोगोफोर दे लागाव दे